खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी गिबियावनो बुद्ध पुर्णिमानि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरबाय जोंनिसिम फोरमायहरदों दि गियान धर्म समाजनि गाहाय नेहाथारि मुस्रि मानिकान्त बसुमतारी बिथाङाबो जोंनि अनेक बिबिसिनि गेजेरजों बयनिसिमबो बुद्ध पुर्णिमानि गोजोन गाहाम हामलायनाय बावहरदों। दानिया फोस्रावनो लानाय जादों बड'लेण्डनि कक्लाबारि फारामाव सोलिबाय थानाय हालोदनि सोमोन्दै आरोबाव हालामनि सासे समाज सिबियारि रंजालु बसुमतारी बिथाङा मा बुङो फै जों खोनासंनि। खुलुमबाय अनित बिबिसि निसिम आं दिनै बेवहाय कक्लाबारि फार्मनि सम्पर्कै बुंनो सानदों जे थारैनो बे कक्लाबारि फार्मा थांनाय 1977 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बै समाव भारतनि एग्रिकालचार मिनिस्टार बिथां फखरुद्दिन आली आहमेद आरो आसामनि बै समनि चिफ मिनिस्टार बिथां महेन्द्र मोहन चौधुरी बिथांमोननि नाजानायाव बे फार्मखौ गायसननाय जादोंमोन आरो बे फार्मखौ गायसननायनि आगोलनि एसे जारिमिनखौ आं दिनै बुंनो नागिरदों। बे हाग्रामायाव फार्मखौ गायसननायनि आगोलावनो बे ओनसोलनि आरो गोबां ओनसोलनि गोरिब रायजोफ्रा बे हाखौ सिफायनानै हादान हिसाबै मावजेनखादोंमोन आरो बे बृहत ओनसोलखौ बिथांमोना आबाद मावनानै जाबाय दङमोन। नाथाय भारत सरकारा आरो आसाम सरकारा बे रिजार्भखौ पाब्लिकनो होनो थाखाय राजि नङिलाय बिथांमोना बेखौ मोनसे सिस्टेमनि गेजेरजों सेन्ट्रेल स्टेट फार्म कक्लाबारि मुङै गायसनजेनो आरो बे गायसननाय समनिफ्राय दिनैसिम बे फार्मा निरुजिरुबाबो दङ। दा बेवहाय माखासे खोथाखौ दिनै आं बुंनो सानदों। जेब्ला बे फार्मखौ गायसनजेनो अब्ला बरहाग्रा गामियाव मिलन संघनि अफिसाव बे फार्मनि अथरिटिया फैनानै बिथांमोना जायगा लाजेनो आरो बेवहायनो 5 बोसोरनिफ्राय 7 बोसोरसिमसो थानानै बे फार्मखौ सालायजेनदोंमोन। सालायजेनना जेब्ला बेवहाय आबुङै अफिस लुनो हादोंमोन अब्ला बिथांमोना मा खालायनोसै बे फार्माव शिफ्ट जानायसै आरो थिग बिदियैनो फार्मखौ सासे मेनेजारनि गेजेरजों बिथांमोना गायसनबोदोंमोन सामलायबोदोंमोन 5-6 बोसोरसो। बिनि उनाव डाइरेक्टर हरदों। बे डाइरेक्टराबो 5-6 बोसोरसो थानायनि उनाव बेवहायनो सासे इन्जिनियार आरसि घोष होननाय बिथांखौ OSD प्रमोशन होनानै गोबां बोसोर सालायो। बेनि उनाव बिथाङा डाइरेक्टर प्रमोशन जायो। बिथांमोना बे फार्मखौ भारत सरकारा 30 बोसोरनि थाखाय लिस्टआव होदोंमोन आरो बै लिस्टआव होनाया थांनाय 2001आव जोबनानै थाङो आरो बे हिसाबै बेखौ जोंनि थांनाय 2003आव BTC एकर्ड जानायनि उनाव बेखौ फार्मखौ सामलायनो थाखाय बे ओनसोलनि रायजोफ्रा खावलायबाय थानायलाय आरो बे ओनसोलनि रायजोफ्रा बे फार्मखौ रिभाइभ जानायखौ लुबैनायलाय BTC अथरिटिजों सावरायनानै थांनाय 2004नि 22 मेआव बै समनि BTCनि एग्रिकालचार EM बिथां चन्दन ब्रह्मनि अननायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि गासै दल संगठननि दैदेनगिरिफोरनि नाजानायजों बेखौ थांनाय 2004नि 22 मेआव फिन रिभाइभ खालामनो थाखाय बे ओनसोलनिनो दुबा आरो माखासे नन पलिटिकेल सोद्रोमाफोरखौ लानानै अर्थात मोनसे मेनेजमेन्ट कमिटि दादोंमोन 9 सा। दा बेवहाय दङमोन आफादगिरि हिसाबै गजेन नार्जारी आरो नेहाथारि हिसाबै दंमोन बिरन्जय बसुमतारी आरो बिनि उनाव दंमोन जों सोद्रोमा हिसाबै मुल
माबा हिसाबै जादब ब्रह्म दंमोन, बिरेन सिं कसारि दंमोन, रंजालु बसुमतारि आं सेल्फ बेवहाय जोङो सोद्रोमा हिसाबै दंमोन आरो बे मेनेजमेन्ट कमिटिनो बिटिसि निफ्राय 10 लाख अनसुंथाइ होनानै बे फार्मखौ रिभाइभ खालामनो थाखाय बिबान होदोंमोन। नाथाय बे कमिटिया 10 लाखखौ मोनाखिसै, मोनदों बिथांमोना 7,50,000 आरो बेखिनि थाखाजोंनो बे फार्मखौ मोनसे समाव 2004 निफ्राय स्टार्ट खालायनानै बोसोरसेल' बिथांमोना बे फार्माव 450 बिघा हाखौ आबाद खालायनानै ओरैबायदि मोनसे परिबेस लाबोदोंमोन। बेवहाय थानाय बिभिन्न जिहेतु बे फार्मा माल्टिक्रप्स माल्टि सिस्टेमनि मोनसे फार्म, बेवहाय डाकारि पिगारि फिसारि गासैबो आइटेमनि फार्मानो दंमोन आरो बेफोरखौ मोजाङै रिभाइभ खालामनो थाखाय बे कमिटिनि गेजेरजों नाजानाय जादोंमोन आरो बोसोरसेनि गेजेरावनो बे कमिटिया बेफोरखौ लासै लासैहाय मोजां मोनसे महराव लाबोनो हादोंमोन। बेनिफ्राय लास्टआव बे आबाद मावनानै बे कमिटिया बिटिसि गभर्नमेन्टनो 33 लाख माने बेनिफिट गभर्नमेन्टनो अडिट होनानै गथायनो हादोंमोन। स' बिनि उनाव 2005 जेब्ला बे कमिटिनि सायाव अनास्था मोनसे फैनायलाय बे कमिटिनि बिबानगिरिफोरा बे दायित्वनिफ्राय आनज्रायनानै बे ओनसोलावनो थानाय एक्स बिएलटिफोरनो गथायना होनानै बे फार्मखौ सामलायनो थाखाय बिबान होनाय जादोंमोन। नाथाय दिनै मा सोलिदों मा सोलियाखै जोङो बे समफोरखौ जोङो मोजाङै जों मिथिया। नाथाय ओनसोलनि रायजोफ्रा बेखौ लुबैदों जे बे हाखौ जिहेतु गभर्नमेन्टआ दासिमबो सिस्टेमेटिक रिभाइभ खालायनानै मावनायनि बिबानखौ लायाखै, जेब्ला बेयाव माखासे हा गोलैसोनानै थानाय हा 1986 हेक्टर प्राय 6,000सो बिघा हा, बे हाखौ दिनै ओरैनो वास्टेज खालायना दोननायलाय बे ओनसोलनि रायजोफोरा माने लिस्टआव लानानै बेयाव माइ आबाद स्पेसियेलि माइ आबादखौ मावनो थाखाय खाबु लायो आरो बिदिनो दिनैसिम सोलिबोबाय थादों। नाथाय बिनि जि हानि लिस्टनि फैसा सोर लादों सोर लायाखै जों बेफोरखौ नागिरनो थाङा। नाथाय रायजोफोरा बेबारावबो बे हाखौ लिस्टआव लानानै मावनायनि खाबुखौ मोननो लुबैदों। नाथाय दा मोनसे समस्या फैदों मा, जिहेतु दा गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ आथिखालाव गभर्नर रुलाव थांबाय, बे हिसाबै दा बे दिफां मोनसे जानानै दं, खिन्थु अथरिटि मोनसे जिहेतु फैबाय जे गभर्नर रुल जानानै दा बेवहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों रायलायनानै जुदि बे फार्मखौ बे ओनसोलनि दुखिया रायजोफोरनो जुदि लिस्टआव होनायनि बेबस्था खालायफिनोब्ला बिथांमोना बेखौ मावना जानायनि जिथु खाबु बेखौ मोनफिनगोन आरो बेखौ खालायनो थाखाय जों खावलायदों जे जोंनि ओनसोलनि बिभिन्न दल संगठन नेतृस्थानीय लिडारफोर बिथांमोना बेखौनो हामलायदों जे बे फार्मा आबुङै रिभाइभ जाजासिमहालागै बिदिनो लिस्टआव होनानैब्लाबो बे ओनसोलनि रायजोफ्रा एसे एनै जों मावना जानायनि खाबु बेखौ मोन्थों, बेखौ जों मिजिंथिदों। आरो बेबायदिनो जोङो मोनसे खोथाखौ खावलायनो लुबैदों जे दिनै बेवहाय गोदानै मोनसे मेनेजमेन्ट कमिटि दानानै हयथ' नङाब्ला अथरिटियानो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि अथरिटियानो बेखौ सामलायनानै रायजोफोरनो लिस्टआव होनानै बे माइ आबादखौ मावनायनि खाबुखौ जों होयो, बेखौ जों खावलायबाय। आरो बेनिफ्राय जोंनि जोबथा मोनसे खावलायनाय दङ, बे जाहैबाय मा, बे फार्मखौ आबुङै रिभाइभ खालायनो बे बिटिसि गभर्नमेन्टआ बा स्टेट गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिबान लायोब्ला साबसिन जागोन होननानै जों सानो। खारन बेवहाय जेब्ला फार्मा सोलियोमोन बे समाव more than 1,500 बेवहाय डेलि लेबारा खामानि मावनानै जानायनि खाबुखौ मोनोमोन आरो बेवहाय 45 लाखनिफ्राय 55 लाखसिम माने लेबारफोरा मान्थलि बे ओनसोलनि लेबारफ्रा मोननो हानायनि खाबुखौ मोनोमोन। नाथाय बेफोर दिनै खाबुफोरा गोमालांबाय। जियानो जादोला दाबो मोनसे मोजां पलिसिनि गेजेरजों बे फार्मखौ जुदि सालायोब्ला निस्सय बे ओनसोलनि थाखाय मोजां जागोन होननानै जोङो
आसा थिदों। दा आं गोबां बुंनो सानाखै। जोबथारनायाव बे फार्मखौ लानानै बे ओनसोलनि रायजोफोरा माखासे निजा निजा कमेन्ट होनायबो जों मोननो हादों। दा जोंनि ओनसोलनिनो सासे समाजखौ मोजां मोनग्रा ओनसोलखौ मोजां मोनग्रा बिथां बिनेन सिं कसारियाबो बेनि सोमोन्दै मोनसे स्टेटमेन्ट होखांबाय। दा बे गाज्रि जायाखै, बिथांनि स्टेटमेन्ट होनाया मोजां जादों। जों बिदिहाय जुदि जोङो स्टेटमेन्ट होनानै बा ओनसोलनि बे समस्याखौ बयबो नोजोर बोनानै जुदि जोङो मोजां मोनसे पजिसनाव लाबोनो हायोबा बे थारैनो बे ओनसोलनि थाखाय मोजां जागोन होननानै जों सानो। आरो इयुनाव जोंनि बिटिसिनि इलेक्सनफोरा जायोब्ला, बिटिआरनि इलेक्सनफोरा जायोब्ला, बेयाव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे फार्मखौ मोजाङै आबुङै माने रिभाइभ खालामनो थाखाय जोङो खावलायबाय। आरो बेखौनो बुंनानै आङो बे फार्मनि सोमोन्दै सुंद'यै बुंनानै आं फोजोबबाय। गोजोन्थों। बे समाव फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों। उननि BBC